Btcn gongse dukhunangthawna अंगनबादि मिरु सोरलां बोरलां मिरुआव सोलिदों उन्दै खुदियाफोरनि फरा फोरोंथाय गरेसरनि महरिपारायाव अंगनबादि मिरुनि बायग्रब जिग्रब अंगनबादि मिरुनि बे थासारि आरो बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि। Btcn गंसे दुखुनांथावना अंगनबादि मिरु सोरलां बोरलां मिरुआव सोलिदों उन्दै उन्दै खुदियाफोरनि फरा फोरोंथाय गरेसरनि महरिपारायाव अंगनबादि मिरुनि बे सोरलां बोरलां थासारि जाय समाव बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्लोगान होनाय बीजेपी सरकारनि जौगाथायनि खंख्ला महर गरेसरनि महरिपारायाव अंगनबादि मिरुनि बे सोरलां बोरलां थासारि बारहुंखाया थिं बिलाइ बुखारलांनाय बायग्रब जिग्रब न'आव सोलिदों बेबायदिनो उन्दै उन्दै गथ'फोरनि फरा फोरोंथाय महरिपारानि सलादियाव थानाय बायग्रब जिग्रब अंगनबादि मिरुनि बे थासारि समाज अनसाय बिफाननि गरेसर गथ'सा जौगाखां मावबिथांखिनि सिङाव थानाय बे मिरुखौ फोसाबनो थाखाय खनले खावलायनायनि उनावबो जेबो राहा लायाखै आरो जेबो रोखोमनि गोथौथि होआखै बिफानारि खुंथाया। जाउनाव अखा बोथोराव आबुङै बन्द लाखिनो गोनां जायो मिरुनि फरा फोरोंथाय। अंगनबादि मिरुआ बायला जिला जानायनि थाखाय बिमा बिफाफोरा गावसोरनि गथ'फोरखौ मिरुआव फोरोंथाय होनो दैथायहरनो नागिरा। बेनिखायनो मिरुखौ थाबैनो फोसाबनो थाखाय सरकारखौ खावलायो मिरुनि अंगनबादि मावथि आरो मददगिरिया। गृहस्थৰ কাৰণে আমি ক্লাছ কৰিবৰ কাৰণে টিং পাতো বেয়া ভাঙা চিঙা ঘৰ তাতে বাচ্চা ৰাখাৰ কাৰণে আমাৰ অসুবিধা হয় বাচ্চা পঢ়োৱাৰ বৰষুণ দিলেতো টোটেলি বন্ধ হৈ থাকে আমাৰ চেণ্টাৰ আগতে জনোৱা হৈছে আমি ফটো মাৰিও দিওঁ কৰ্মী হেল্পাৰ দুইজনে ফটো মাৰিও আমি জনাইছো চিডিপি বাইদেউ ফটো দি খেদাইছো তথাপিও এতিয়ালৈকে আমাক ভাল কৰি দিয়াই নাই। गरेसरनिफ्राय खौरांगिरि दीपांकर दासनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइव 24।